नायनो मोजां मोनबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो बा भिडिअखौ नायलांदो। नै दा आङो सान्दुं गोसानि नारें कारजि हाना जानो नागिरदो। नै आं रायखम दे मा जाना आग्लिबा जायो एखखौनो खामाखै हाथाय साथायबो होथारदो बल दे कोई भी गड़बड़ नहीं लगे दोस्तों वो मस्त खुली दोस्तों चारों मेरा फैंस के पीछे चारों चुप है दोस्तों चारों के पप्पा को जाना को कुछ दोस्तों फैंस कुछ जाने को डर लग रहा है कि हमने ये बार ताकि जाना को तो जाना मैं भी कर दूं करो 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 एक एक और एक बस ठीक है आप ज्यादा करें ज्यादा अरे रे सनी सनी अरे अरे आं बायदि हाना जाले गल गल गोथावथार जायो दे बिराद टेस्टी जाखादो लोगोफोर भगवान मा सुखिनायसो नुदो हाय रेको भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय।